खुलुमखा हाजो त्रिपुरानि ताखुकते बुखुरंनो आं हायनोहाय करबुक प्रेस क्लाब प्रेसिडेंट चबा त्रिपुरा तिनि 10 सेप्टेम्बर जों बेबाक हाजो त्रिपुरानि लुकुरकनो कायराम पारावो मकल कायसम लाइजाक तामनि बागै हिमकै जों बेबाकनो सायमानो आयां पुस्किनि पारो ताखुक बिरमनि त्रिपुरानि मांकथै फबजाक तंगो बिहिगनि स्टेटमेंट न रगै जों जतन सायमानो करबुक प्रेस क्लाब 2 सेप्टेम्बर नि सिमिन बिरमनि त्रिपुरानि नखलाव तंगमानि कक्तमानो चिनि उ साक्थारमुं नरुगुई उ कामी आमचनि कायराम पारानि लुकुरक श्रीकांतनि लुकुरक कयफांनि दाल बिदाल कामी आमचनि लुकुरक जोंनो सुबामानि नरक सालनि साल चिनि करबुक प्रेस क्लाब नि अपडेट नरक नुगैनो तंखना फायदि बेलायनो खा तंथक जानायखौ कायसा तिनिनि अपडेट कायसा रेवानो जों बेबागै थानसा मिलुयै तुमुनो सामुं तां तंखांकै गभर्नमेंट मुंसाफानो खायना करै मजबुरिनो चिनि लुकुरकनि जे नाइसिं मुंनो यासाना कलायो गसिना कलायो उ कक कबिसयसयनो फायदिसों एविडेंस नरगैनो जों सायमालायानो नरक नुखना जों वातै पान्तै तै करै कारेन्ट करै खलायै जों तङै तंमानि करबुक प्रेस क्लाबनि आदंरक ताखुक बिरमनि त्रिपुरानि नखलावो वातै फायमानि बाय वाइ थामचिनि 10 फिल जाखा फेबा जों सालचया खुरिनो तंगो हाथाय कतर कतरनो जों खुरै गयरु रुगैनो तङै तंगो सिनि सक्सेस नि बिसिङाव पहिला जों नुखा अर नरक नुखनाय नायसिगै नायनाय ताखुकते बुखुरक तिनि ताखुक बिरमनि त्रिपुरानि नखलावो तिनि आगे और कारेन्ट बकरै और वाटर सप्लाई बकरै और तुइनिबो प्रॉब्लम इलेक्ट्रिसिटी निबो प्रॉब्लम तिनि करबुक प्रेस क्लाब ते अरनि लुकुरक चाइतकमानि बाय ताखुक बिरमनि नखलावो सोलार लाइट सकफायना नांखा अब बेलायनो कुंचक जोंनायखौ फियाबा उ लाइट और एरें एरें फाया उ लाइट और एरें एरें फाया तुमुंनो करबुक प्रेस क्लाब नि लुकुरक चाइतक याहनकै साक्थार मुंकरै हिनकै तै उ कामी आमचनि लुकुरक साक्थार याहनकै मांगथै खुरमानि नगै हाफां बावगै थांखामुं बिरमनि त्रिपुरा साबो जों खोनाजाकनो अलरेडी उ रेकर्ड न रगै जेसेबा नोंना ओंथों हनै अरनि लोकल लीडर्स जगबो आइनो आगिबो एसडीएम नि थानि उ ककनो मांखुरानि बाङै कक 30,000 रक दं जों खोनाखा फेबा उ ककनो खुनजुरो रुया अरनि एसडीएम फेबा उ आमचनि लुकुरक बाय करबुक प्रेस क्लाब नि लुकुरक चाइतकमानि बिसिंतै तिनि मन्त्री साक बाय थांनो मा चाइतकखा तै मन्त्री नि प्रेसार बाय तिनि कायराम पारावो जेसीबी मजबूरी मा हाबका फाइना सेलेक्ट तिफानो लाइट मजबूरी मा फाइखा ताखुक बिरमनि त्रिपुरानि नखलावो अबंखा जों या फांनि सिमिन जों कुनु चाइते यगैनो सिलेंडर रुनानि कगया जों सिलेंडर रखांकै तुमुनो तिनि ताखुक बिरमनि त्रिपुरानि नखलावो उ लाइट सफायग्ला खामुं अबनो कारै लामाव बो ते कनै लाइट बेदक जाक तङै तंगो ताखुक बिरमनि त्रिपुरानि मांकथैनो खुरना थांगै ता पारानि ताखुक बुखुक न खबै खयफांनि लुकुरक चाइतकमानि बिसिंतै न उ लाइट ते कैसा आपदे रुनामु चिंफिरो नरक जतनो सायमान खाना जेसीबी फाइमानि सेप्टेम्बर नि 4 सेप्टेम्बर जेसीबी फाइखा सिं ऑन कैमरा रेकॉर्ड रजाक तङै तंगो घंटा कैसा हाइखेनो सामुं ताङै तंगो आबनि यागलो 5 सेप्टेम्बर जोंबाय प्रेस रजामन यागलो 6-7 kaham khlaino samu tangkha awni agolo tabuk sung narano clearly saimana musungo oroni leaders government report no rugui tini 9 September 2024 ni bisingo dipor 12 theki 3 ni bisingo JCB hapainani kok tongmani phiaba tabuk phano 9 no karai tini 10 हर 10 सेप्टेम्बर 10 तारिख हर अंखा सालनै रगै कुनु जेसीबी नि मोखां नुगिया उ कामी आमसयनि लुकुरक इंखे हायनो हाय आकक सोंथायनो कलायो तामनि बागै सालसानि जागाव सालनै तामनि बागै गेप ना कलाय साल हर
आ मालखुं ताम हरखे मालै माइना दे आबो की सोलार बायदे आ मालखुं लरी आनि सुमुं सोलार बायदे लरी हर फानो लरी मानले ओंखे उ कक स्राय स्राय उ आमचनि लुकुरक ते करबो प्रेस क्लब नि लुकुरक जेसक ताखु बिरुमनि त्रिपुरानि मांकथैनो खुरनानि बागै जेसक चाइतक हापां आसक चाइतक याना आं कक कराक बे आं कक साना मुचुंगु दाति दाति न खोना 11 सेप्टेम्बर 2024 नि दीपर 12 नि सिमिन 3 नि बिसिङो जेसिकेपनो गारि फाइखा याप्रि नुकजाकनानि ओंथों अब आनि कयमुं तंनाय करबु प्रेस क्लब नि अंगै एसडीएम ओंथों डीएम ओंथों तै उ थाइनि मन्त्री नबो ओंथों अब आनि कक कुसार मुं तंनाय खायरगै आसुलेरि ता तंजाबादि जतन हामबाय।